खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। गिबि खौराङाव दङ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ कार्बि आंलंनि लांहिन हाजोआरि फोथाराव जानो गोनां एबसुनि 54थि बोसोरसालिया जखनथायाव आसाम भारताव रायजो जानाय साफ्रोमबो बर'साखौनो बाहागो लाफैनांगौ होनना खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जखनथाइखौ देग्लाय कार्बि आंलं जिल्लानि लांहिन टाउननि हाजोआरि फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 3, 4 आरो 5 खालार 2022 मायथाइयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बे जानो गोनां हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ दिनै बाथौ ब्रह्म, बिबिसिए, सत्संग, हरि कीर्तन, शंकर संघ धोरोमनि नेमखान्थि आरो आरज गाबनायजों गायसननाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय खुन्थायाव हाहोगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'आ। गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां मुस्रि काथिराम बर', एम रनजित बसुमतारी, डक्टर नीलद स्वर्गियारी, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बेसेश्वर बसुमतारी आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मुसाहारियाबो बाहागो लायो। अर खामनायजों गंसे गलाया आबुङै सिलिंखार। खौरांनि बायदिब्ला बाक्सा जिल्ला नाग्रिजुलि हाथायाव अर खामनाय जाथाया सोमजिदों। थांनाय हरनि 2 रिंगासो समनिफ्राय सजल दास मुंनि हलसेलार गलाया अर खामनानै सेवहांगार जालांदों। दखान बिगोमा सजल दासआ बे अर खामनायजों 8 लाख रां बेसेननि बेसादफोरा खामनानै खहा जानायखौ मिन्थिहोदों। थेलाम फरेस्ट ब्लकनि फरेस्ट मावख'गिरि इन्द्र गगैनि दैदेननायाव आपुरिगिया बिफां फुलि बागान खामानिया 90% मावफुंजाबाय। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि दिनाव गं 22 हाग्रा ओनसोलाव मोनसेयै साहित्य मनीषी उपभवन गायसननाय जादोंमोन। धेमाजि जिल्लानि थेलाम फरेस्ट ब्लकनि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावबो साहित्य मनीषी उपभवन गायसननाय जादोंमोन। सिमेन्ट सापरिनि साहित्य मनीषी उपभवनाव बे समाव गोमालांनो लानाय खमैबो 1065 जातिनि मुलि, बायदि फिथाइ सामथाइ, औवा बायदि रोखोमनि बिफां आरो गुबुन हादर आरो रायजोनि बिफां फुलिखौ गायनाय जायो। फैगौ 3, 4 आरो 5 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जखनथाइनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। बेनिनो गाहाय खुन्थियाखौ गायसननायनि सिगांग्रो बाथौ ब्रह्म, बिबिसिए, सत्संग, हरि कीर्तन, शंकर संघ धोरोमनि नेमखान्थिजों आरज गाबग्रोनाय जायो। जोबथा खौराङाव दङ भारत हादरनि मोन 20 इउटुब चेनेलखौ बेन खालामनो भारत सोरखारा इउटुब टीमनो बिथोन हरदों। पाकिस्तान हादरनि बिथोनजों सोलिनाय हादराव गुलुं गुजुं लाबोग्रा भारतनि मोन 20 इउटुब चेनेलनि सायाव भारत सोरखारनि गोख्रों थांखि आरो बे मोन 20 इउटुब चेनेलखौ बन्द खालामनो भारत सोरखारा इउटुब टीम एबा इउटुब सामलायगिरिनो बिथोन हरदों। थाबैनो बे मोन 20 इउटुब चेनेलखौ बन्द खालामनाय जासिगोन होनना मिथिनो मोन्दों आरो माबे चेनेलखौ बन्द खालामगोन बिनि सायाव भारत सोरखारा पाब्लिकै फोसावाखै आरो मिथिनो हानाय जायाखै। उननि समाव बिनि सायाव माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।